गसाइगावनि अक्सिगुरि आरो बलामजरा मांग्रा बाजाराव दालां लुफुंनो थाखाय अन्थाइ खाम्फा गायसननानै होदों उइलियाम नार्जारि बिथाङा। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय 4 नं जमदुवार बियाबनि अक्सिगुरि आरो बलामजरा गामिनि बायनानै थानाय दंफांनि दालांखौ आरसीसी दालां लुफुंनो थाखाय दिनै अन्थाइ खाम्फा गायसनदों बिटिसिनि मावफुं सोद्रोमा मृत्युंजय नार्जारिजों लोगोसे एमसिएलए उइलियाम नार्जारि बिथांमोना। गोबाव बोसोर लामा आरो दालांनि थाखाय जालाखार जेंनाजों मोगा-मोगि जानांदोंमोन ओनसोलनि रायजो राजाफोरा। बिटिसि बिसायख'थिया बाथ्रा होनाय बादिनो दिनै एमसिएलए उइलियाम नार्जारि बिथाङा एसअभिडि आरो गुडउइल बिथांखिनि गेजेरजों मावनो थाखाय बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिनि गनायथि होनायाव खामानिखौ मावफुंनो बोलो होयो। गावनि बाथ्रा बादिनो रायजोनि जेंनाखौ सुस्रांना होनायनि थाखाय उइलियाम नार्जारिखौ ओनसोलनि सुबुंफोरा बाख्नायदों। गिबियावनो जोंनि बिटिसिनि चिफ मानगोनां हाग्रामा महिला सारखौ सानथ्रायै हामबाय होनग्रोदों। मानोना बिनि अननाय आरो बिनि हेफाजाबजों दिनै नैबे 5 मास रानिं सरकार जाबाय थानाय समावनो नैबे जुमदार समष्टियाव 11था लामा जोङो मोननो हादों। 11था, मोनसे मोननै नङा, 11था। गुडउइलनिफ्रायबो मोनदों आरो बिटिसि एसअभिडि फान्डनिफ्रायबो दिनै जोङो गहेदाव दिनै जोङो मोननो हादों। बे हाग्रामा महिलारि सारनि अननाय आरो बिनि दैदेननायाव आरो बिनि नेतृत्व। बिनिखायनो नैबे समावहाय आङो नैबे जुमदार समष्टिनि साफ्रोमबो रायजो राजाखौ आङो बुंहरनो सानदों बेखौनो जे बे जुमदार समष्टियाव जेखिनि जोंहा दंफांनि दालां दङ आरो जेखिनि मा होनना बुङो बेखौहाय खासा लामा, बेखौहाय सिसि ब्लक बा बेखौ ब्लेक टप बा नोङो दंफांनि दालांखौ आरसीसी खालामनाया बियो आंनि दायथ' आरो आं फोथायो नैबे 5 बोसोराव हाग्रामा महिलारि सारनि दैदेननायाव बे मोनफ्रोमबो जाफुंनानै थांगोन। आरो बे समाव हामबाय होनदों आंनि खाथियावनो जोंनि सराइबिलनि EM मृत्युंजय नार्जारि सार, बिथांखौ जोङो चिफ गेस्ट हिसाबै लिंहरदों दिनै नैबेवहाय जे मोननै इम्परटेन्ट जे दिनै दालांखौ जों बेखेवनो हादों। बे जाहैबाय मोनसेया सुरिपारा दंफांनि दालांमोन आरो बियो मोनसेया जाहैबाय मांग्रा बाजार बलामजरा, बे मोननैया खुब इम्परटेन्टमोन। दा बिनिखायनो जोंनि थांखियानो जाहैबाय बाव खुनु पार्टिजों खोथा गैया। जोङो रायजोनि मावनो होननानै दिनै सरकारखौ जोङो दानो हादों आरो रायजोफोराबो बुजिदों जे बिपिएफआल' रायजोनि गोथौ साननानै मावो। दा बिनिखायनो जे खोथाफोर होबोदों बेखौहाय फ्राय रायजोफोरा दिनैहाय बेखौहाय बुजिनो हादों आरो मोन्दांथि हादों। थिग बेबायदिनो बावैसो सिगां माखासे मोनबा गेरेन्टिखौबो रायजोफोरनो खोथा होबोदों, बेखौ मावफुंदों। आरो बै समावबो होनदों जे माखासे जिखिनि लामा सामा माखासे इनफ्रास्ट्राक्चार बेफोरखौ जोङो सरकाराव फैनायजों लोगोसे मोनफ्रोमबो हारि माहारिनि जातिनि डेभेलपनि थाखाय भबिष्यतनि थाखाय खामानि मावो। दिनै लामा सामा मावगासिनो दं। बेनिखायनो नन स्टप होनदों। नन स्टप बिपिएफनि सरकार थानाय समावहाय डेभेलपा जालांबाय थागोन। बेनिखायनो बयनिबो रायजो राजाफोरनिसिम आं बेखौनो गुरैयै खावलायदों, जिहेतु दिनैहाय बयबो डेभेलपखौनो हास्थायो, होमबा डेभेलप मावग्राया एकमात्र हाग्रामा महिलारि सार आरो बिपिएफ सरकाराल'। बेनिखायनो MLA इलेक्सन फैगासिनो दङ। आं सोदेरनाङामोन, अब्लाबो आं खावलायहरनो नागिरदों। बे समाव आं खावलायहरनो नागिरदों फ्राय बे 5 गेरेन्टियाव स्पेसियेलि महिलाफोरखौ सेल्फ हेल्प ग्रुप होनना बुङोब्ला फ्राय दिनैहाय बोसोरफ्रामबो बिथांमोना मोनगोन। अब्ला जों अननाय होयोबा अननायखौ जोंनोबो होयोब्ला खुब रंजागौ आरो। मानोना सेल्फ हेल्प ग्रुपआ जोंना जुमदार हिसाबैहाय आं बार मिडियायावबो होनबोदों, मथा मथि नोङो 900सोल' दंखायो। बिनि गेजेराव 833आनो जोंनिफ्राय थांगासिनो दं। बोसोरफ्रामबो मोनगोन बिसोरो। जों जिथु फैयोब्ला होमबा जोंखौ अननाय होआब्ला जोंबोलाय बोरै अननांगौ जाखो, नङा होमबा? अननाय होबासो अननाय मोनगोन होननांगोन। दा बिनिखायनो आं खावलायहरदों जे जोंना डेभेलपबो जागोन, रायजो पार्सनेलि जेखिनि थांना थानाय माखासे सहाय सरकारनिफ्राय बेखौ बयबो मोनलांगोन। आरो जोंनि खामानि मावनायानो जाहैबाय दिनै हाग्रामा महिलारि सारनि दैदेननाय सरकारा बेनो जे खुनु पार्टिजों खोथा गैया। जे व्यक्तिया मोनथावथाव बियो मोनलांगोन, खिन्थु जोङो अननायखौ हास्थायदों बयनिफ्रायबो। दा बेनिखायनो हास्थायो जे नोंथांमोन बयबो जे अननायखौ जोंनो होलाङो। बे बाथ्राखौहाय बे गावनि खोथा, नाथाय बेखौहाय बयबो मिथिगोन। जोङो थाइसेबो दिनै लायाखै। जिथु खांनानै जादोंब्ला UPPLनिबो नोङो सेल्फ हेल्प ग्रुप मोनदों, UPPLनिबो नोङो IBS मोनदों, 2 लाखखौबो UPPLनि मानसिया मोनदों, मिथिबाय? अब्ला माबोरै बुंनो हाखो? बेथ' नोङो अपोजिसना बुंखागोन बायदि रोखोम बायदि खोथा। बेयो जोंनि थाखाय मेटार नङा। जोंहा रायजोनि थाखाय मावनांगौ, रायजोनि थाखाय जों मावदों आरो रायजोफोरा बेखौ मिथिगौ।
सोर खोथा बादि होदों जितु नोङो बेखौ अंक खालामोबा जोंथ' दहायबो होनदों सेल्फ हेल्प ग्रुपआ 15,000 करि 5 बोसोर जितु होलाङोब्ला बेसेबां मोनहैगोनलाय 75 मोनहैगोन दा मोनहैगोन ना मोनहैया 5 बोसोर होलाङोबा 15 नाथाय जों बेखौनो बुंदों सरकारा सब समाय फाना माखासे आप डाउन जायो नाथाय जों बेखौनो होनगोन जेसेबां बाजेटआ फैगोन एसेबां रायजोनि थाखाय जों हाबा मावलांगोन क्लियार खोथा खिन्थु जोङो रावनिफ्रायबो बेनिफिसारिनिफ्राय जोङो थाखा जायाखै आरो जानायबो नङा सरकार दानो बेसेबां नांगौ 21था जों बेसेबां दङ 28था बिसिनि बादि जों होनाथ' सासेयावनो सरकार दागोन होननानै जोंथ' बै समावबो होनदों जोंनो जों सरकार दानांगौबा जों होनदों 21था नांगौ नाथाय जों 25था लुबैदों होनबाय थादों दै बै समाव आं होनदों हा बिसोरनो मोनसे देरहाहो जोंनो 25-26था देरहागोन होनना बुंदों रायजोफोरा खोनादों खोनासंदों जोंनो मा 25थाल' 28था रायजोफोरा जोंखौ देरहाहोदों जों देरहायाखै देरहाहोदों रायजोफोरा जोंखौ मेन्डेट खालामदों नंगौना नङा बेनिखायनो जों 28था मोननानै मानि सोर सरकार जोंखौलाय सिफायनो हानांगौसो 20 बोसोर सिफायनो हाया क्लियार खोथा मिथिबाय बेखौथ' दा बुं दिनै एसे गाबोन एसे बेसेबां फैगोन माखासेखौथ' जों दोनथ'नोसो नागिरदों जों दोनथ'नो नागिरदों मानोना बांद्राय जिनिसा लिडार जाबाबो एसे जिनिसा गुलाय गुजाय जायो बे जायखिनि फैदों जोङो काम्पा सारमोनखौ जों साबायखर होयो जिहेथु बियो सासे एखेबारे बै समनिनो बिपिएफखौहाय दैदेनबोनाय आरो सासे एकर्ड खालामबोनाय सासे बेक्ति बेनिखायनो माबेबा खारनाव थांदोंमोन दिनै फैफिननो बयबो रंजादों आंबो पार्सनेलि काम्पा सारखौ हामबाय होनदों आरो जोङो नाजावना लादों पार्सनेलि आंबो नाजावदों आरो बेजों लोगोसे जायफोर फैदों मोजां मानसि फैदों डक्टर सांग्रां बिथाङाबो खुब मोजां टेलेन्ट मानसि आरो नोङो सासे मा होनदोंमोनलाय जेनेरेल सेक्रेटारि सिगांनि मुक्ति ना मामोनलाय मावथि बिदा गिदेर बिथांमोनबो फैदों दा बुंनो थाङोबाथ' चिराङाव टटेलि इउपिपिएल हिसाबैनो गैला चिराङाव इउपिपिएल हिसाबै गैला मथा मथि चिराङाव मोननै जोंहा एसेम्ब्लि बिधान सभा दङ बे मोननैयावबो जों हासि खुसि फैगोन खुनु दाउ गैया आरो गसाइगावआथ' बाव रावबो दाफैखा गसाइगावआव रावबो दाफै बिपिएफखौ लाखिनो हाखाया 100% बहाय आरामसे ओंखारलांगोन मिनि खुसि क्लियार गसाइगाव जिल्ला हिसाबै एक नम्बर रिजाल्टखौ फार्स्टआवनो मोनग्रोगोन बे गेरेन्टि आंबो दङ एमसिएलए हिसाबै इएम सार दङ जोंहा बिरथुनजय जों दाथिखे बुंनो हायो जोंनि गसाइगावखौ रावबो सिख'नो हाया रायजोआ जोंजों दङ रायजोआ जोंखौ मेन्डेट होदों बेनिखायनो गसाइगावआवहाय जायखि टिकेट मोना मानो बिपिएफनिफ्राय देरहागोन बे 100%